अपना लोके यूनिटी बड़ो समाजे जेनका यूनिटी लोके भाविसे हेतु मेंटेन करि राखिबी और एबसु मैं কৈছো एबसु आपलोके करक सोशल बड़ो कारणे करक एनी पॉलिटिकल पार्टी निसना पॉलिटिकल पार्टी किबा निसना नकरिबी बड़ो ऑल बड़ो स्टूडेंट यूट्यूब और बड़ो पीपल नॉट फॉर एनी पॉलिटिकल पार्टी बड़ो समाजर कारणे बड़ो फ्यूचारर कारणे अपना लोके बड़ो एबसुए अलपमान निउट्रेलिटी मेंटेन करि पेलाय मुभमेंट करिले स्ट्रंग हबो और मानुहे रेसपेक्ट करिब मानुहे इज्जत मेंटेन करि सदाय मेंटेन करि थाकिब हे कारणे निउट्रेलिटी मेंटेन करब बड़ो समाजर कारणे करिले और बेसि ভাল हबो बुली মই मोर मनर পৰা भाबो अरुणाचल स्टेटनि ऑल अरुणाचल प्रदेश स्टूडेंट्स यूनियननि फॉर्मर प्रेसिडेंट मानगोनां नीना कादु बिथाङा जोंनि बर' माहारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ माहारिनि खामानि मावनो थाखाय दिनै बिथाङा खावलायदों लोगोसे पलिटिकेलजों रिलेटेड लाखिनानै आन्दोयै पलिटिकेलनि खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायनायखौ जों दिनै नुनो मोन्दों जोबोद लासिंसिंनि बाथ्रा दिनैयो दुलाराय बर' फरायसा आफादखौ पलिटिकेल प्लेटफर्मनि खामानि मावनो थाखाय पलिटिकेल प्लेटफर्मनि खामानिफोरखौ आन्दोयै मावनो थाखाय दानानै होनाय जायाखैमोन बे बाथ्राखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा दिनै मिथिगौ 2011 नि सेन्सास बायदियै जोंनि बे आसाम स्टेटआव 3400 सामथिं बर' गामिफोर दङ दा बैफोर बर' गामिफोरा मोनफ्रोमबो बड'लेण्ड मुभमेन्टआव बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ सोरजिनो हाथोंनि थाखाय बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ जेरैखि जाया जानांगौनि थांखियै मोनफ्रोमबो बर' गामिनिफ्राय मोनफ्रोमबो बड'लेण्ड मुभमेन्टआव 1000 निफ्राय लानानै 3000 सिमहालागै कालेक्शन हरोमोन अनसुंथाइ हरोमोन दिनैनि जाबायदि थासारि बे थासारिया दिनै जोंखौ बुंनो बायथ'था खालामदों दा जोंनि रायजो राजाफोरनि कालेक्शन हरनाय रांफोरखौ दिनैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे सेल्फिश बिबानगिरिफ्रा गावसोरनि व्यक्तिगत खामानियाव दिनैयो सिंजों बे पलिटिकल प्लेटफर्माव दिनैयो बै समनिफ्रायनो बाहायबोगासिनो दंखायोमोन दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा बै बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव पलिटिकल लिडारमोन नामा बिथ' जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिसोमोन दा बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामनाय समाव मुभमेन्टनि समाव जों हाजार लाख रायजो राजाफोरनि गेजेराव पलिटिक्सनि बाथ्राखौ एसेब्लाबो दिनै बुंनानै जों रायजो राजानि सिगाङाव खोमायाव माने खोनासंहोथारोमोन आरो जोंनि हारिनि थाखाय माखासे पलिटिकेल लिडारफोरखौ मानगोनां प्रमद बर' बिथाङा रायनायखौ जोङो खनले नुथारोमोन आरो मोनफ्रोमबो बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाय समाव प्रमद बर' बिथांखौ जोंनि बर' हारिनि थाखाय पलिटिकेल लिडारफोरखौ रायनायखौ जोङो नुनो मोनोमोन मानि थाखाय बै समाव जोंनि हारिनि थाखाय पलिटिकेल लिडारखौ रायोमोन मानि थाखाय मा जाहोनाव पलिटिकेलनि बाथ्राफोरखौ बै बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव जों रायजो राजानि खोमा सेराव खोनासंहोयोमोन बेनि गुबै आबुं सावगारिखौ जों दिनै नुनो मोनबाय जेराव दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसिनि दानि सीएमनि चेयाराव जिरायनानै जोंनि बिटिसिखौ सालायगासिनो दङ जोंनि जाथिखौ सोखावनायनि आसल बेक्तिया जाहैबाय उरखावग्राया एबसुनिफ्राय गनाय लोगो लोगो बेखौनो हरखारबाय बियो एबसुनि प्रेसिडेन्टआ आंजों थानानैसो सालायदों बियो आं पुलिस सानै मोनबाय नालाय एमएलए जानानै आंजों थाइसो बे एबसुनि बिबानखौ मावलांदों दाना अननानै बेनोनो केन्डिडेट होनो थिनलायबाय आं हनै हाग्रामामोनखौ होबाय एमपि जाहैबाय बे मानसिया दिनै जोंनि जाथिखौ सोखावनायनि आसल बेक्तिया जाहैबाय उरखावग्रा आं बुंफ्रामोन दिनै बुंबाय दिनै मानगोनां प्रमिला रानी मेडामा जाय बाथ्राखौ जों रायजो राजानि सिगाङाव मालाबाबो फोरमाया होननानै आन्दोआव लाखुमानानै दोनबोदोंमोन बे बाथ्राखौ दिनै बिथाङा जों रायजो राजानि सिगाङाव गुवारै अपेनलि फोरमायनानै होबाय दिनै मानगोनां इउजि ब्रह्मनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला बिथाङाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोख्रों दैदेनगिरि दा बिथांमोना दिनै पलिटिकेल प्लेटफर्माव फैखांनायनि उनावहाय दिनै गावसोरनि इउपिपिएल गभर्नमेन्टनि समाव सोरबा बिपिएमनिया सोरबा कंग्रेसनिया सोरबा बिजेपिनिया बा सोरबा आदार्स पलिटिकेल पार्टी लाभार्सफोरा मावथिफोरा मेम्बार्सफोरा बा रायजो राजाफ्रा जेबो स्किम मोना जेबो सुबिदा मोना होननाय बाथ्राया दिनै थारैनो बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों बा दिनै मानगोनां इउजि ब्रह्म बिथांनि बिबुंथिया बेखौनो फोरमायो जोंनि बर' हारिखौ माने डिभाइड खालामनानै दोननो नाजानाय आरो दिनै बे
नुथायखौ जों दिनै गोथां फोरमान मोनदों जेरावनोखि दिनैयो स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोर डमिनेट खालामनानै सालायगासिनो दङ दिनै जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि जा गोथार महर बे गोथार महराव दिनैयो सोर गोसोम दागो फोनांखो आरो दिनैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि जा संबिधान सानस्रि सोदोमस्रि आरो थांखि बेखौ दिनै सोर मिसइउज खालामखो आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार महर मुस्रिखौ गोथार सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिखौ गोथार संबिधानफोरखौ आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि सिनस्रिखौ सेफायनो नाजाग्रा जोंनि बर' हारिनि सोर दैदेनगिरि बिसोरलाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोबाव समनिफ्रायनो पलिटिकेल प्लेटफर्माव एसे एला लालस खालामनानै दिनैयो बाहायबोगासिनो दङ जेराव दिनै फैयै फैयै दिनैनि बे स्टेजाव दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरिफोरा दैदेनगिरिफोरा गोबाङानो दिनैयो पलिटिकेल लिडारफोरनि सामसागिरि जानानै बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि माने सामसागिरि जानानै जोंनि बर' रायजो राजाफोरनि सिङाव हाबै हाबै पलिटिकेलि केम्पिं खालामनायखौ जों दिनै नुनो मोन्दों जेराव जों दिनै गोथां फोरमान मोन्दों जे एबसुनि बेनाराव इउपिपिएल बायदि मोनसे पलिटिकेल हानजाया जोनोम जादों होननाय बाथ्राखौ जोबोद साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों दिनैयो बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैयो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ फैयै फैयै जोनोम हैथोंनि थाखाय दानानै होनाय जायाखैमोन आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोरबा लिडारनि सोरबा पलिटिकेल पार्टिनि आन्डाराव खामानि मावहोनो थाखाय खामानि मावनो थाखाय दानानै होनाय जायाखैमोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बासायनांगौआ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बे पलिटिकेल खैसारनि गोथौ हाखरनिफ्राय बोखांनानै लाबोनांगौआ दिनै जों रायजो राजानि दायथ' नाथाय जों दिनै बोरै बोखांगोन जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों दैदेनगिरिफ्रा बिबानगिरिफ्रा दिनै पलिटिकेलजों रिलेटेड खालामनानै पलिटिक्सनि खामानि मावगासिनो दङ दिनैयो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मुं लानाय लोगो लोगो माने हाजार बाथ्रा साननो गोनां बायथ' जानानै फैयो नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन दिनै बेफोरबायदि स्टेजाव लाबोग्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार महर मुस्रिखौ बेफोरबायदि गाज्रि स्टेजाव लाबोग्रा जोंनि बर' हारिनि बै लिडार दैदेनगिरिफोरखौसो जोङो दिनैनि समाव संनो नाजानांगौ रायजो राजा नोंथांमोन आरो बै दैदेनगिरिफोरखौ जोङो बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रानो सोंथि सोंनांगौ नोंसोरनि बिमा बिफानि गालांनाय सम्पतिबो नामा बे दुलाराय बर' फरायसा आफादा जेराव नोंसोरो गावसोरनि बिमा बिफानि गालांनाय सम्पति बायदि बाहायबोदों बेनि फिननायखौ होनो हानांगोन आरो होनो हायाबाथाय दिगदारसो दङ आरो दा समाव जोंनि बर' हारिनि गेजेराव पलिटिकेल इस्युखौ लानानै बा बायदिसिना मिनिंलेस इस्युफोरखौ लानानै जों बर' फिसाफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिहोनो नागिरग्रा बर' फिसाफोरा खिन्थु खारग'नाय नङा सिदा बुंखाबाय आं थोंजों बुंखागोन बिटिसिनि दानि डिपुटि चिएम मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथां फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम मानगोनां रनजित बसुमतारी बिथां नोंथांमोन सानैया स्पेसियेलि जोबोद लाजिनांगौ दिनै नोंथांमोन सानैया जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट रुलिंआव थानानै बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ दिनै नोंथांमोन थासेयाव दिनै एनडिबि ब्रादार्समोना जेरावनोखि नोंसोरनि एनडिबि बिदा फंबायमोना दिनै मानो हालाय हाफाय जानो गोनां बायथ' जानानै फैखो दिनै नोंथांमोन थासेयावबो दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मोननांगौ मोन्थाय मुंख्लं न'खरफोरा मोननांगौ मोन्थायफोरा दिनै मोनजोबनो हादिया बेसे लासिंसिनि बाथ्रा दिनै नोंथांमोना बे बिथिंनि सायाव मा फिननाय होगोन मा फिननाय होनो सानगोन नोंथांमोना लाजियाखसै दिनै लाजिनांगौ नोंथांमोना दिनै जों रायजो राजानि सिगाङाव नोंथांमोना दिनै मा फोरमान होनो सानदों जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जेराव नोंथांमोनानो लानानै हारिनि थाखाय दावहा नांनो सोलोंबोनाय हारिनि थाखाय दावहा नांनो आसि थुनाय नोंथांमोना फोरोंबोनाय बै नोंथांमोननि बिदा फंबाय एनडिबि ब्रादार्समोना नोंथांमोननि हेंथायैनो दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव गोदानै मोनसे पलिटिकेल हानजा जोनोम होनांगौनि बायथ' बेफोरबायदि थासारियाव दिनै सफैबाय लाजियाखसै नोंसोर दिनै अब्ला नोंथांमोना गावबा गावनि मुलाम्फानि थाखायल' तारमाने बे एकर्डखौ खालामनानै बे एकर्डनि गेजेरजों फैनानै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव माने एन्ट्रि मारि फैदोंमोन नामा दिनै नोंथांमोननि मोननांगौखौ मोनखांनायखाय दिनै नोंथांमोना गासैखौबो माने बावगारजोब्बाय नोंथांमोना दिनै खुगायाव जोबोद गोदै बाथ्रा बुङो माथो जेराव दिनै स्पेसियेलि मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि ए टु जेड प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांनायनि थांखि दिनै स्टेट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बे थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर पिस एकर्ड एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन बे बिटिआर पिस एकर्ड एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना फैखांनायनि उनावहायबो
गावसोरनि मोननांगौ मोनथायफोरखौ दिनै मोनफुंजोबनो हादिया जाखिनि मुंख्लं नखरफोरा मोननांगौ मोनथाय दं दिनै मोनजोबनो हादिया आरो बे पिस एकर्डनि उनावहायबो बे पिस एकर्डनि गेजेरजोंबो दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय केसफोरा दिनै उइथड्रल जादिया आरो जेराव स्पेसियेलि बयनिख्रुइबो दुखु गोनांसिन बाथ्राया जाहैबाय एनडिबिनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि सारा दिनैसिमबो जोबथेसालियाव थानांगौ बायथ' जानानै फैबाय आरो गोबां मानगोनां एनडिबि ब्रादार्सफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव थानांगौ बायथ' जानानै फैखो अब्ला दिनैयो बे बिटिआर पिस एकर्डनि मिनिंआ बहा थाखो अब्ला साननानै नायदो बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोन बै थांनाय बिटिआर पिस एकर्ड एग्रिमेन्टआ जोंनि हारिनि बै साब्रै साबासो सेल्फिस खुगायावल' गोदै गोदै राव बुंफ्लाग्रा मेगनाव मोदै गहोफ्लानानै बाथ्रा बुंफ्लाग्रा बै लिडारफोरनि थाखायसो पलिटिकेलि हाखु दाखु बे बिटिआर एकर्डखौ खालामनानै लाना फैनाय जादोंमोन दिनैयो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना गावसोरनो स्पेसियेलि मोनसे एकर्डनि गेजेरजों फैनायमोनब्ला बेफोरबायदि थासारियाव दिनैयो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना थानो गोनां जानाय नङामोन जोबोद दुखुनि बाथ्रा मोनसे पिस एकर्डनि गेजेरजों फैनाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना दिनैयो सान्ति गैया जेराव दिनैयो बे बिटिआर पिस एकर्ड एग्रिमेन्टआ 5 इयार्स कमप्लिट जालांबाय बे 5 बोसोरावबो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना सान्ति गैया गोजोन गैया दा बेफोरबायदि माखासे नायथाव जायै बुंथाव जायै सहायनो हायै थासारिफोरखौ नुनानैबो दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथाङा गावनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननायखौ माबोरैहाय गोजोनै गोजोन 4 इयार्स कमप्लिट जाबोबाय होननानै बुंदों आरो मा थांखिजों मा एजेन्डाजों बिथाङा दिनैसिमबो बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव गोजोन गायसननायनि थांखियै खामानि मावगासिनो दं होननानै बुंदों 35 लाख बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरखौ लाफानानै खामानि मावलांनायनि गोजोन गायसंलांनायनि थांखि बिथाङा खामानि मावगासिनो दं होननानै बुंदों लाजियाखिसै नोङो मानगोनां प्रमद बर' नोंथां लाजिनांगौ नोङो आरो नोंथाङानो स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफादनि सानस्रि सोदोमस्रि आरो थांखि फिलसफि आइडियलजिखौ दिनैयो गावनि पार्सनेल व्यक्तिगत पलिटिकेल केरियारनि थाखाय दिनैयो बाहायदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरि माखासे दैदेनगिरिफोरखौ दिनैयो एसे एला रांनि लालस खालामनानै गादिनि लालस खालामनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार महर मुस्रियाव दिनैयो मानहानि खालामदों मिथिबाय दिनै जोंहा बुंनो हानाय मोन्थाय दङ आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सोरबा बिबानगिरिया सोरबा दैदेनगिरिया सोरबा लिडारनि बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि सामसागिरि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार महर मुस्रिखौ गोसोम दागो फोनांबाय थायोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार संबिधानखौ गोथार सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिखौ मानहानि खालामबाय थायोबा बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि दैदेनगिरिफोरखौ सिदा बोख्लायनाय जागोन बुहुमनि साफ्रोमबो बर' माहारिनि बर' फिसाफ्रा बिजिरनायनि गेजेरजों बे बाथ्राखौ गिदिर गोसोआव लाखिखादै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' अभिमानि।